2022 बोसोरारि जथुमा बर' बेप्टिस्ट कन्वेन्शन ट्राइलिंगुअल एनुअल मेगाजिन अफ योर डिपार्टमेन्ट 21थि बिसान दैमु लाइसि गोसो फाफिनदो लिरदोंमोन रैसोम दैमारि सोरां हादर बेप्टिस्ट गिर्जा। गोसो फाफिनदो अ आंनि अनजाथाव बिब' बिनानाव बिदा फंबायमोन, बुहुमाव हनै खोमसि जोमैया साग्लोबबोगासिनो, दावराव दावसि बेंखनबोगौ। दानो सम गोसो सोलायनायनि। इसोरनि लामाजों हान्थियाब्ला आन्दायलांगोन गिलु बालु बुहुमाव। मानिग्रा जायाब्ला आद्रि जागोन। बाइबेलनि बुंनाय बादि जानो हायाब्ला नोंनि जिउआ अराय सम गाबनांगोन। थाखोमानो नों बबेयाव नोंनि जिउखौ लानानै? हनै बुहुमाव बारहुंखा साग्लोबबोगासिनो, जेरैबो खोमसि गिथाव बाथाव दिनैनि दोहौ। साननानै नायदो सुबुं, जोबनाय बोथोरा खाथि जाथारबाय। थांनांगोन संसाराव आलाय सिलाय, बिखा सौवै सौवै गाबनांगोन। सम थानायावनो इसोरखौ नोंनि जिउआव जायगा होआब्ला। बाय रैसुम दैमारि सोरां हादर बेप्टिस्ट गिर्जा।